खुलुमबाय लोगो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लाबोदों स' चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो स' बे भिडिअ जागोन जों निजुत बाबु आसनि आरो निजुत मयना आसनिनि सायाव जोंहा जे बे एप्लाइआ जानो थांगासिनो दं एप्लाइआ जोंना अनलाइनथ' जानाय नङा जोंहा अफलाइन जागोन जोंहा इनस्टिटिउसनावनो बेनि फर्मखौ डिस्ट्रिबिउट खालामनानै होगोन बेयो माब्ला जागोन जोंहा माखासे कलेजआ नटिस हरबाय जे 6 तारिखनिफ्रायनो जोंहा एप्लाइनि फर्मखौ जों मोनगोन दा बेयाव जोङो एलिजिबिलिटी क्राइटेरिया आरो मारै जागोन बेनि सायाव सावरायगोन आरो फर्मआ जोंना माबादि फिल आप खालामनांगौ डकुमेन्टआ मा नांगौ बेनि सायाव सावरायनाय जागोन स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा सिगाङाव जोङो निजुत बाबु आसनिनि सायाव सावरायगोन दा नैबेयाव दङ आंनाव मोनसे PDF दं गभर्नमेन्टआव हायार इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ पाब्लिश खालामनाया गोबाव जाबाय दै बेनोमोन माने गोदान पाब्लिश खालामफिनदोंमोन नैबेयाव जुलाइनि 6 तारिखआव बेखौ पाब्लिश खालामदोंमोन डाइरेक्टर अफ हायार इडुकेसनाव स' बेयाव मा होनदों जोंहा बाबु आसनि होनब्ला जायफोर गोदान स्टुडेन्ट दायो BA फार्स्ट सेमाव हाबदों बिथां फंबायमोना मिथियाबो जानो हागौ जे जोंहा फाइनान्सियेल एसिस्टेन्टनि थाखाय जोंहा आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होनाय जायो बेसिकेलि जोंहा 11 and 12 क्लासाव जोंहा बेखौ मोननाय जाया जोंहा BA फार्स्ट इयारनिफ्रायसो बेखौ मोननाय जायो स' बेयाव जोंहा माखासे गाइडलाइन्सफोर दं बेखौ एसेबाबो फरायलांनि guidelines for providing financial assistance to male students from economically weaker families under Mukhyamantri Nijut Babu Asoni who are enrolled in UG undergraduate first, second year and PG first and second year in government and provincialized higher educational institutions of Assam. जोंनि बे माने बेखौ जों गभर्नमेन्ट provincialized higher educational बेखौ मोननाय जागोन बे माबाखौ बे आसनिखौ स' जों दा डाइरेक्ट इम्पर्टेन्टखौ नायगोन जोंहा अबजेक्टिभा एसे इम्पर्टेन्ट माने जोंना इक'नमिकेलि विकार जायफोर रांखान्थियारि बिथिङाव एसे डाउन बिथां फरायसाफोरनो बेखौ होनाय जायो टु इंक्रिज द पार्सेन्टेज अफ बयज पारसिउइं education beyond the higher secondary level in Assam जे हायर सेकेन्डारिनि उनाव जे जोंहा हायर इडुकेसन लानो हायो बेनि थाखाय माने बिनि पार्सेन्टेजखौ इडुकेसन लानायखौ बांहोनो थाखाय टु रिडिउस ड्रप आउटखौ जोङो एसे खमायनो थाखाय दा जोंहा स्कप अफ एप्लिकेबोला जों माबोरै जानो हागौ दा जों बे इम्पर्टेन्ट बेयाव नायदो Financial assistance shall be provided to eligible male students domiciled Assam आसामनि थागिबि जानांगोन who are enrolled in undergraduate first second year postgraduate first and second year government and provincialized educational institution belonging to families with an annual income of less than 4 lakh and admitted under pre-waiver scheme of the government of Assam. The incentive shall be provided only to regular students. No area amount shall be admissible. माने बेयाव मा होनदों जोंहा बेयाव फर्स्ट UG फर्स्ट सेकेन्ड आरो PG सेकेन्ड फर्स्ट एन्ड सेकेन्डआल' बेखौ मोनगोन नाथाय गभर्नमेन्ट आरो प्रभिन्सियेलाइज जानांगोन कलेज इन्स्टिटिउसनफोरा आरो इनकामा जाहैबाय जोंहा गोसोआव लानो गोनाङा जाहैबाय 4 लाखनि बिल' जानांगोन बाय एडमिटेड आन्डार प्रि वेबार स्किम अफ द गभर्नमेन्ट अफ आसाम जोंहा प्रज्ञान भारतनि मोनसे स्किम मोनो प्रि वेबार जेराव प्रि एडमिसन मोनो बेयाव एडमिट जानांगोन माने बेखौ मोनब्लासो बेखौ मोनगोन आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय नो एरियार एमाउन्ट शेल बी एडमिसिबल जुदि राङा सिगाङाव मोनासै मोनसे माना मोनासै नेक्स्ट मान्थआव बेखौ मोनफानाय जानाय नङा एरियालनिखौ
payment ko मोननाय next dong जोंहा beneficiaries under Muikomantri Nijut Babu Asoni shall be required to maintain discipline and comply with all rules and regulations of their respective institutions, including regular attendance, academic conduct, and respectful behavior towards faculty and staff. Mane beयाव होनदों जोंहा beneficiaries फ्रा बेखौ मोनग्राफोरा माने मेंटेन खालामनांगौ institutionनि rules and regulations फोरखौ. Okay. जोंहा सियाव होदों any violation of institutional rules including misconduct, indiscipline, cheating, ragging, vandalism, or any other unacceptable behavior shall result withdrawal benefits. माने जुदि violations खालामबा institutional rules and regulations, cheating खालामबा, ragging खालामबा बियो माने बेखौ withdrawबो जानो हागौ. बे स्किमखौ मोननाय नङाबो. दा जोंहा सावरायगोन eligibility criteria नि सायाव निजुत बाबु आसनिनि eligibility criteria फोरा मा दा सिगाङाव बुंदों the incentive shall be applicable to male students domiciled in Assam. आसामनि थागिबि जागोन belonging to families with an annual income below 4 lakh and admitted under pre-waiver category आं बुंखादोंमोन बेयाव 4 लाखनि आन्दाराव थानांगोन pre-waiver category थानांगोन बेयाव दं जोंहा the student must be enrolled as a regular student in UG first and second year or PG first and second year in a government or provincialized institutions. माने UG first and second year आरो post graduate जोंहा first and second year आव बेयाव enroll जाथारनांगोन आरो government जानांगोन. In case of UG male students, those who are married shall not be eligible for the scheme. जायफोर male students फोरा हाबा जाबाय बिथांमोना बे स्किमखौ मोननाय जानाय नङा. In case of UG male students, those who have opted for the Dr. Banikanta Merit Award shall not be eligible for the scheme. जोंहा दाख्लै बावैसो मोनसे एप्लाइ जादों डक्टर बानिकान्त काकुति मेरिट एवार्ड जायफोर फंबाय बिनानावमोना 80% मोनदों बिसोरो माखौ मोनगोन स्कुटिखौ मोनगोन नाथाय बेखौ बेनि थाखाय एप्लिकेबल जानाय नङा. Post graduate students availing the CM Jiban Prerana scheme shall not be eligible for the scheme. Jiban Prerana scheme मोननायफ्रा बेखौ मोननाय नङा. जोंहा दं 5 नाम्बाराव एमाउन्टनि सोमोन्दै राङा मारै बेसेबां मोनगोन. Is eligible male students enrolled in undergraduate first second year shall receive an incentive 1000 per month for maximum period of 10 months per year. माने जोंहा बोसोराव बेसेबां मोनगोन जोंहा 10 month ल' मोनगोन दै बेयाव 1000 10 month बा जोंहा 10000 मोनगोन. Is eligible male students enrolled in postgraduate first second year shall receive माने postgraduate आव जायफोरा enroll जादों माने हाबदों बिसोर 2000 per month मोनगोन 10 monthनि थाखाय बेसेबां मोनगोन. ओके नैबेयाव मा होनदों no incentive will be paid during the summer vacation and winter break आव बेखौ मोननाय नङा. दा स' जोंहा दा mode of application जों applications-खौ माबोरै खालामनो हागोन. The students shall fill up the prescribed applications form, submit the same respective institution which they are currently enrolled. माने बे applications form को submit खालामनांगोन गावबा गावनि कलेज इन्स्टिट्यूशनावनो बेखौ अनलाइन थ' फिल आप अनलाइन थ' होखाना जाहैबाय कलेजावनो रानगोन कलेजावनो हैफिननांगोन. Applicant must possess a valid Aadhaar number and must have the Aadhaar seeded bank account, and this information must be submitted along with a signed consent. Aadhaar मा थानांगोन नै जोंहा valid Aadhaar थानांगोन bank account जों लिंक थानांगोन जायना लिंक गैया खालामना लाखादो BS first semester आव जाय फरायदों. And this information must be submitted along with signed consent declaration form during the Muikomantri Nijut Babu Asoni applications process. Sign consent थांगोन declaration. DBT direct debit transfer will be done only through the Aadhaar based payment system to the Aadhaar bank seeded bank account of eligible girls. Now girls apparently boys students male students फोरनि थाखाय now male सेमा दा जोंहा डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारा जोंहा रांखौ मारै मोनगोन डाइरेक्ट जोंहा DBT नि दारै जोंहा डाइरेक्ट आदारावसो सोना होगोन
no applicant will be eligible to receive benefit under the scheme without a valid Aadhaar number other seeded bank account. Lalu maya mana nua Aadhaar number gayifra mana nua Aadhaar number. Terus kasih tak kaya bayi jeng nama jangan. Aadhaar number je, account number je, link data naga nomor angkuna mana nua. The students shall ensure that the data provided by them is correct and complete. Complete je data perkosnya correct naga. बेयाव मोनसे गोनांथारा जाहैबाय जायफोर सिगाङाव existing beneficiaries जायफोर सिगाङाव एप्लाइ खालामखांबाय रांबो मोनखाबाय बिसोरबो मा खालामनांगोन गोदानै एप्लिकेशन्स फिल आप खालामनानै एप्लाइ खालामफिननांगोन आरो बेखौ इनस्टिट्यूशननि हेडआ नायगोन जे बेना 70% एटेन्डेन्स गैनाय गैया अब्लासो बियो एलिजिबल जागोन मड अफ पेमेन्टआ जाहैबाय जोंहा बाय मान्थलि DBT direct benefit transfer through Aadhaar based payment system to Aadhaar bank seeded account of eligible male students. So बे जाबाय बाबु आसनि थाखाय eligible criteria फोर दा जोंहा फर्मा माबायदि जागोन फर्मा नायदो नैबेदि जागोन नैबे जाहैबाय UG undergraduate first year नि थाखाय BA BSc BCom बेखौ मोनगोन मा दं नेम marital status single बा single married बाथ' मोनखाया single date of birth name of the father mother guardian religion mobile number address थाबाय नै Aadhaar number नैबेयाव मोनसे जाहैबाय opted for BK merit award माने बानिखान्थ merit award जुदि मोनदोंबा मोनदों मोनाखैबा मोनाखै जुदि मोनदोंबाथ' निजुत बाबुखौ मोननाय जानाय नङा Name of the institution from अबेनिफ्राय पास जाबोआ बेखौ होदो last examination pass मा exam pass खालामा name of the institution currently enrolled मायाव enroll जानानै दं name of the university summer portal enrollment number account IFSC code account number so बेखिनियानो बेयाव signature head of the institution थागोन दा नोङो लाबोनानै पेरेन्टनि signature होनांगोन नोंनि सिगनेचार माबानि थाखायबो PG नि थाखायबो MA MSc MCom नि थाखायबो सेम अके दा जों नायगोन माखासे क्राइटेरियाफोरा एखे जोबानो दै मुख्यमन्त्री माने निजुत मयना आसनि थाखायबो बेबो बिदिनो गासैबो प्राइभेट इनस्टिट्यूशना बारा बेखौ रिफरायफिनला एखे मानोखा गासैबो दा जों नायगोन अबजेक्टिभआवसो बेफोरनो जे जाहाथे ड्रप आउट थानाया खम जायो हायार एडुकेशन लानो हायो नाथायबा बेयाव मोनसे खोथा जाहैबाय जोंहा फर्स्ट इयार सेकेन्ड इयार 11 12 बे बिसोरबो मोनो नाथाय बाबु आसनि थाखाय 11 12 स्टुडेन्टसफोरा मोना बिसोरो डक्टर बानिखान्थ काकति मेरिट एवार्ड मोननायफोरा बेखौ मोननाय जानाय नङा नाथाय नोङो मा होनदों if any girls opts out receiving scooter she apply Nijut Moina माने जुदि नोंनो स्कुटिखौ नाङा आङो निजुत मयनाखौसो नांगौ होनबा नों बेखौ लानो हागोन नाथाय जाय मोनखांदों बेबो सिगाङाव लानायखौ नुनो मोनदों स्कुटि मोननाय माखासे स्टुडेन्टसफोरा लानायखौ नुनो मोनदों एलिजिबिलिटि क्राइटेरियानि सेमानो मेरिट हाबा जानाया बेखौ मोननाय नङा नाथाय मोनसे जाहैबाय however married girls enroll in PG and BEd program shall be eligible माने हाबा PG post graduate आरो BEd नि थाखाय जायफोर हाबा जादों बे eligible service girl जायफोर दायो BEd लादों जुदि जब सार्भिस मावनायफ्रा बेखौ मोननाय नङा not eligible daughter of minister MP नि फिसाजोफोरा बेखौ मोननाय नङा post graduate enrolling CM जायफोर post graduate हाबदों CM जीवन प्रेरणा स्किमखौ मोनदों बिसोर बेखौ मोननाय नङा दा मोनसे खोथा जाहैबाय from the academic 2027-28 girl students enrolled in HS UG PG program shall be eligible to avail only pre-waiver scheme or Montreal Nijut Babu Asoni beneficiaries shall not be eligible to avail both scheme मोनसे खोथा जाहैबाय जुदि pre-waiver scheme जाहैबाय pre admissions मोनो जोंहा कलेजाव freely
दा जुदि बेखौ मोनोब्ला मुख्यमन्त्री मोनसेखौ मोननाय नङा मोनसेखौ मोनोबा मोनसे नङा माने मोननैबो मोननाय नङा मोनसेल' मोनगोन amount to be provided to is eligible जोंना amount to be provided to is eligible girl students दा एमाउन्टआ जोंहा 800 मोनगोन सिगाङाव 1250 थाखायानो मोनोमोन दा 800 ल' मोनगोन 11 आरो 12 नि थाखाय हायार सेकेन्डारिनि थाखाय ओमफ्राय आन्डार ग्रेजुवेटनि थाखाय 1250 पोस्ट ग्रेजुवेटनि थाखाय 2500 दा बिदिनो जोंहा पलिटेकनिकआव जाय लादों 10 नि उनाव फर्स्ट इयार सेकेन्ड इयारा 800 आरो थार्ड इयारनि थाखाय 1250 थाखा मोनगोन नाथाय गभर्नमेन्ट प्रभिन्सियेलाइज जाथारनांगोन कलेज एबा इनस्टिट्यूशना no incentive will be paid during the summer vacation बेबो बेनो 10 माननि थाखाय मोनगोन सामार भेकेसनाव विन्टाराव मोननाय नङा मड अफ एप्लिकेशना बेनो कलेज एबा माबायावनो होजोबगोन गासैबो आधारजों लिंक थानांगोन बेनो बेखिनिया गासैबो बिजोब दहाय मा बुंदों बेनो जुदि डाइरेक्ट स्किप खालामनानै नायदोंबा एसे कनफिउजन हागौ बेनिखायनो सिगांनिफ्राय अननानै नायफिन डिबिटि लिंकनि थाखाय दा जोंहा मा जागोन आसनिनि फर्मा नैबादि जागोन दे फर्मखौ नायनो हागोन नै नेम मेरिटेल डेट अफ बार्थ रिलिजन बे जाबाय माने एसिएस फार्स्ट इयारनि एखे जोबखासै फर्मा नैबेयाव नायनो हागोन नै माने एखे जोब गासिबो बाबु आसनिनि एखे दा टाइटेलाल' आलदा नै मुख्यमन्त्री निजुत मयना स्किमनि बे नैबे जाहैबाय एसिएस नैबे फार्स्टनिया जाहैबाय बिएड लानायफोरनि सेकेन्डआ जाहैबाय एसिएस माने बेयो फार्स्ट इयारनि UG नैबे स' भिडिअआ बेखिनियानोमोन दा जोंहा 6 तारिखआवनो होगोन दा जोंहा फर्मा जोंहा इनस्टिटिउसनाव 6 तारिखआव होगोन माखासे कलेजआ मालबा होयो जायखिया खबरखौ मोनखागोन इनस्टिटिउसना खुलिबानो बेखौ जों खबरखौ मोनखागोन स' भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो स' बेबादिनो गोदान अपडेटफोर मोनबाय थागोन स' थेंक इउ स' माच